गाहायाव ओंखारबाय लोगोफोरनि ओंखारलांनोसै वाइस ओंखारलांबाय बेसेबा गोजौनिफ्राय ओंखारलांबाय वाव ओरैनो हावदो नै वाव बेसेबा गोजौ गोजौ दालां ओंखारबाय गाहायाव ओंखारबाय ओरै ओंखारबाय आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन ओरैबायदि नैबे ओरै दै जाहैबाय आइफवालिनि दालां दाखालिनि समावथ' अनेक गिदिर जादोंमोन दैया दा नै लोगोफोर दैया लैबाय नालाय दा दैया एसेनि उनाव सालायदों नोंथांमोन दा सालायदों ओमफ्राय ओरै थांनांगौ ओरै थांगासिनो दिलामबारी हो चुका है तो क्या करेगा भाई और पानी तो हो गया तो क्या कर सकते हैं हम लोग तो पानी तो होने वाला है ना तो हो जाएगा ना मैं लोग फिर ओरैबायदि आंनि रिक्साना दंफैयो नै दैफ्रा नायब्रा नै लोमजोब्बाय आइफवालिफ्रा ओरैबायदि हाराव हाथाव सोरबा नैबे दालां गोजौआवनो गाखोयो दालां गोजौआव गाखोयो खिन्थु प्रेसार गोनांफ्रा ल' प्रेसार हाइ प्रेसार गोनांफ्रा गाखोनो नाङा लोगोफोर जुदि गाखोयोब्ला गोलैनोबो हागौ माने खायसे दालाङा हनै बेयाव जन गैया हनै नोंथांमोना नायनो हागोन नै बेलाय हनै दालाङा जन गैया नै बे दालाङावनो जन गैयाना माखासे ओरैनो जन दंजोबो आरो बेयो बानायगासिनो दंबावोसो हनै नोंथांमोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नोंथांमोना जुदि सेंग्राफ्रा गाखोनो हागोन गोजौआव खिन्थु बोराय बुरैफ्रा हानाय नङा गाखोलाबायनो नाङा आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जुदि बायसान्स गोलैयोब्ला खिन्थु मानसिखौ मोननाय नङा फुरा लहाफ्रा गाजोलफ्रा गोलाव दंजोबो आं बेखिनि भिडिअ लानाय जाबाय लोगोफोर गाजा हाथा गाखोलाबाय रिक्सनि खोथा थायो बे दालां बानायग्राफोर बे दालां बानायग्राफ्रा नोंसोरखौ रिक्स लानो हाया बेखायनो आङो नोंथांखौ बुंनाय जाबाय बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय जुदि नोंथांमोननि भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हादो जेन गोदान भिडिअ नोंथांसिम आपडेट सफैयो थेंक इउ